बिदिब्ला मावजिया एन्जरखौ गेले गेले मेंग्लि होनानै बुथारनाय बायदि नोंबो आंखौ बुथारनो सानदों? आखायाव पुलिसनि पावार दं होननानै मानसिखौ खाबु मोनबानो मुलि हगारनो नाङा। पुलिस फैदों। गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम जासिहरग्रोबाय। जोंना जा जोहोलाव जांगिला सावथुन 2024नि जा आबुं सावथुन जोहोलाव जांगिला रायजोफोरनि गेजेराव लाबोनो हादों। बेयो अलरेडि माने दिनै नायखांजोब्बाय गासैबो रायजो राजाफोरा। ओमफ्राय रायजो राजानि अननायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला बे सावथुनखौ बानायनायाव बेसेबां खस्थ' खालामदों जों आर्टिस्टफोरा मिथिगौ। आरो सिनियर आर्टिस्टनिफ्राय लानानै गोदान गोदान आर्टिस्टबो दङ। गासैबो गावनि हार्डवर्कखौ होनानै मुभिखौ मोजां खालामदों। आरो दिनै गावनि मेगनजों नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे रायजो राजामोननि जा रिएक्सन, जेसेबां बिसोरो अनसायदों मुभिखौ, बेखौ नुनानै बांसिन गोजोननाय मोन्दों आरोना। आसा खालामो रायजो राजाफोरा जोंनि बे सावथुनखौ अनसायगोन आरो इयुनावबो बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय।